गोमनाय बायदिखौनो खोनायासैब्रा माथो। लाइव हगारदों आं डाइरेक्ट खेबलाबाय थाबाय। पियर बालाबारि गामियाव खेराइ जागासिनो दिनै नायथि खेराइ खुंनाय जादों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। सिगांनिफ्राय खेबनो मोनाखिसै अब्लाबो स्क्रिननिफ्राय सारिथा जाबाय, सारिथानिफ्राय खेबबाय आरो दा बिदिबा नायलांबाय थादो।
Mari jangan gua.
Tahu sah. Udah. Kali. Tahu sah. Enggak mau ayam.
Mama, saya ini lah, oh tidak ini, oh tidak apa tu pun ada. Ayo balik kau, balik. Serang hambai
नै गोजांनाया थोर थोर मावजोब्बाय जों बिराद गोजांथारदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय उत्तरनिखाता गामियाव जादों अनजालि नार्जारिनि खेराइ फोरबो दिनै नैथि खेब थांबाय नायलांबाय था लोगोफोर लासै लासैनो एबाराव जागोन नाव बैथारनाय
दानिया जाहैबाय गाखोला बोराय गाखोला बुरै खुरिया बोराय खुरिया serahangbai logoफोर मेथाइ serahangbai दानिया गराय दाब्रायनाय मोजां मोजां नालाय सोरांबाय नै सोरांहांबाय सोरांहांबाय दानिया गराय दाब्रायनाय नायलांदो फुङावनो गराय हांगायानो नै गराया लाखाबाय बे मा गराय बुन्दि नामा गराया बुन्दाना बुन्दि थांखालाबा दामजानो नोंनालाय जोना जोला
Dahsyat enggak nih? Lanjut dahsyat ya. Kamu kalau Gorai dabrai naik.